हाग्रा एवदों दा नैबे जाहैबाय नारें जुम्ब्रा नै अरिजिनाल ओरैबादि गोदै गोथाव बे नारें जुम्ब्राया बबेबा अरेन्जबाबो हाया मौसुमि फिथाइबाबो हाया बेजों ओरैबादि गोथाव ना जायसो जागोन बिसो मिथिगोन माबादि जानाय ना नोंथ' मिथिगौ गोथावानो गोथावना अयथानथ' दा जिनिसखौ हाबानो मोनो नै एकदम बेलायथो एकदम हानिफ्रायनो थायदों जिनिसा ओरैबादि बाप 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 बेखौ दाबादियाव फाननांगौबा बिनि मार्केट प्राइसआ मार्केट भेलुआ थाइसेयावनो फुरा 20 थाखा गोग्लैयो जानला मोनला फिथाइफोरखौ आपेल मौसुमि थौसुमि मेडिसिन होनायखौ थाइसेयावनो 50 थाखा गाहाम जास्लायस्लाय बेखौ थाइसेयाव 20 रां 10 रां होनानै जानो जेबो गाज्रि नङा नाथाय फाननाय जाया ओरैनो जायो नैबेलाय नै हानिफ्रायनो आबाद ओरैबादि फिथाइ आयौ बेरे जथा थागोन गथ'ना नै ओरैबादि फिथाइ दं 1 लाखथासो फिथाइ थानो हागौ बाहाय फाग्ला जुम्ब्रा होनदों नारें जुम्ब्रा जानानै गेसाव खिफिनाय माइ हाखांबा मोनजागोन बेखौ मा मासाव जायो कार्तिकनिफ्राय मोनजागोन बिसु ओइ कारेन्टारा दानथंलै बिश्वकर्मा फुजायाव बेखौ माबानाय जायोलै जाजेननाय जायो मटर गारिनि फुजायाव राजाखौ रिक्सा थांबाय पमेल' फ्रुइट्स बुङो इंलिसाव जुम्ब्राखौ पमेल' इट्स कल्ड पमेल' फ्रुइट्स इन द इंलिश बियो जाहैबाय एसियानि लार्जेस्ट साइट्रास फ्रुइट साइट्रिक एसिड थायो बेवहाय देहानि थाखाय जोबोद मोजां बायदि बायदि मोदोम साख्रायनाय मोननोसैबो माथो गोजा गोजा जांबाय नै जाजासिगोन जेब्ला माइ हाखाङो अब्ला बे नारें जुम्ब्रा खाजिखौ जानाय जायो बे खाजिखौ बानलु गोरान देग्लिनांगौ हालदै होनांगौ थाव गुबै होनांगौ ओमफ्राय सामब्राम गुफुर सिफ्लेनांगौ दुन्दिया होदेरनांगौ डेन्जार गोथाव भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंखौ बोरायबाय बयनिसिम जासिबाय गोजोननायखौ उननि समाव लोगो मोनबाय